लासैनो मा होनो नेवलि जागोन नेवलियाव थांगोन नङाबा जों नैबे डिमाकुसि रड नैबे रड नङा नैबे लामासो नैबे लामा बर' गय फाले लिडार रड नैबे लामा पाहाराव थांगोन जों पाहाराव थाङा हाजो गुदियाव थांगोन बाल बर' होयना दानोसो नायबाय थाबानो जाबाय थांना हाजो गुदियाव थांना जों मा खालामगोन नै जों खदाल लादो खाम थफ्ला लादो आरो नै गय बारिफोरखौ ना नायबाय था थाव दिपुआव हाबसिगोन थाव सोगोन आरो माबा थाव दिपुआव हाबगोन जोंनि गारियाव मा थाव जानाय थाव सोगोन एक्सट्रा हराव दोनखायो जोंनिया मानसि होखारग्रा जों माबा जानो थांदों बिराद माखासे मानसि दङ दिट इज माय इउटुब चेनेल निपु बर' एनीथिंग चैनल में सबको स्वागत है देखते जाइएगा हम लोग को अभी हम लोग तेल डिपो में आ रहे हैं I could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? You're all that you I had you gone. I'm right. You're all that you Life, you're all that you I had you gone. I'm right. You're all that you Life, you're all that you I had you gone. I'm right. You're all that you दायो ओंखारबाय थाव डिपुनिफ्राय थांसिगोन दायो नायबाय था थांनायखौ पवन बाराक could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? You're all that you I had you gone. I'm right. You're all that you Rhino Road Tree House Rhino Road सफैबाय जों Rhino Road Tree House प्राइवेट फेक्टरि गोदान बानायदों जाबाय प्राइवेट फेक्टरि बानायनाया प्राइवेट बागान गोजा सब प्राइवेट आरो बिथिं दंबावो गामिनि नामा जों दायो जा जायगायाव फैदों ना बे जायगानि नामा नेवलि जायगायाव फैदों जोङो बे जायगानि नामा नेवलि पाहार सेरावनो जायो बेयाव न' बानायगोन आरो जों जाय जायगायाव फैदों माने नोंथांमोना दा उनाव जोंखौ ओंखारनायाव नुगोन मा जों मानि थाखाय फैदों उनाव नुगोन SSB camp हाग्रायाव दङ SSB camp SSB campफोरा
jalan. Hat. Ah, यूट्यूबर हो बिल्ली को oh, YouTuber. Pahar kok dulu na? Mana pahar? lagi ले Pahar kacung supiter bisa. एक बार दे मैं बिचना Pahar kacung supiter baik. Suhui baik ada ya. Engkan sih. Ada orang nak kasih dong. बाबा कटियों के Ini orang ekstra. Engkan baik. yang ini kampur lah rising ni orang ini kampur lah Kamu tuh pelapor kelana. Tuh pelapor kau betul le. Hatiar purane. Hatiar pur kediun baik. Tuh pelapor kau betul le. Hatiar purane. Hatiar pur kediun baik. जों सफैबाय हाथियार लायै लायै खामना लायै लायै लाइन माखनि सफैबाय नैबेखौनो बानायनांगौ आरोना ड्रेसिं खालामनांगौ उपाय गैया लामनो गोनां जादों ब्लगाव खामानि मावनायखौबाबो मोजां ना मना उधर टूरी फले दूरी है हाय दोस्तों बिराट अच्छा लगा गो माबायदि नुदों आं मावनायखौ नायबाय था Đâu cái luật không níu chịu bị đào đi mà मिस्ट्री जोंनि Bikin udah nalas nih kan beda. थिनिफ्राय मावबाय दा नै मावलांनांगौ आरो डेन्जार गोलाव दङ एकदम गोलाव बेखौ मावलांजोबनांगौ आरो ना मावलांजोबनानै जोबदोबा थांसै थांनानै दिनथ' हाखाया नालाय फैबाय थानांगौ सानफ्रामबो मावनानै फैनानै थानांगौ मावखांनोबा थांनांसिगोन आरो ना न'आव जानो थांसैलै 12ता जाबाय माथो खालामबावनो हाजिरा मावै जायाबा उपाय गैया हाजिरा मावै जायाबा उपाय गैया नै ओंखामखौनो जाहैनोसै उपाय गैला उखैजोब्बाय रानथाबजोब्बाय उदैया ले अपना औ हेलो गाइसफोर लाबाय जाहैनोसै Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn